Hello everyone, good morning. Này जोङो दा गुवाहाटियाव थांनो नागिरदों, ओंखारजोब्बाय नै सोर थांगोन जों बेलाय थांगासिनो दं दा दोननाय जायगायाव नायदों 어카가 오르는데 दसे बायहेरायावसो ओंखारनांबाय नै हाला फैसा सफैबाय नै जों हस्पिटालाव नै हस्पिटाला नै जोबखानाय नै केन्टिनाव दंफैयो रुटि जानो नागिरदों दा नेबाय थादों 1.5 घन्टा नेबावनांगौसो एकथाबासो आरो मोनसे दंबावो हस्पिटालाव मेथाइ जुसखौ लानोसै ना मोनसे जुस ओमफ्राय नैबेखौ लाबाय मोनसे जानोसै नै गोथाव गोथाव दं लागोन मोनसे नैबेखौ जानोसै नै ओरै बोखानानै जाब्रा जालाय गोथाव गोथाव 다시 모장 온대 가고 와서 지금 강문아 많거든 하나 곳에 기분 뭐야 가져놓아 그 스콜피오 만에 बाजै हटेलाव नै जोंहा माबा जानोसै ओंखाम
आंनावलाय मोनबाय मोजां नायदो ओंखाम बाजै हटेलाव जाबाय नै ओंखाम मैगंथं नारजि आबर अनला दालि जाबाय नै बाजै हटेलाव साम'जोंसो बावाखै गैबावाखै नै होबाय दाउ लिभार नामा ओमफ्राय नैबे अमा ओमफ्राय जोंहाबो नै नांला बेलेग अमाखौ जानोसै आं बोरमाबो जादों बोरमाबो जादों न' बॉक्स ऑफिस हिट होने के बावजूद इस मल्टीप्लेक्स को काफी नुकसान जब आशा ने सुपरस्टार स्वैग अपनाया और पूरी पब्लिक को बबेखौ लाखो मोनसेयाव बेसेबां होनदों माबा 250 কিমান পড়ে একটা 25 টাকা ঠিক আছে